रन्जन दैमारि सारखौ जेलाव हरदों प्रमद बर' सारखौसो दाय हमबाय थादों। दिनै बिदानि केसखौ फार्स्ट टेकआव लाबोनाय गासैबो प्रसेसखौ अन्जलि दैमारि बायदेवआनो गुत्तै ए टु जेड अन्जलि बायदेवआनो बे प्रसेसखौ खालामदों। दिनै गावजों गाव हाब्रु सारलायबाय थादों। प्रमद बर' सारखौसो दिनै दायनिगिरि हमदों। बे खोथाया जोबोद सैथो, जों कन्डेम खालामदों एक्स-BLT जानानै। बेफोरबायदि मिसा खोथा बुंनाङा आरो मथथे बेफोरबायदि बुंनाया माने खोब गाज्रि समाजाव बेफोरबायदि बुंलायनो नाङा। जों बेखौनो खावलायदों एक्स-BLT जानानै। बेफोर माने लेथ्रा पलिटिक्स बेफोरो। थारमाने बेयाव प्रमद बर' सारा मा गोहो दं बेयाव? बे जेबो पावार गैया बियो। बिथांमोनखौ जेलाव हरनायनि कारनानो जाहैबाय बेखौ बिथां हाग्रामा महिला आरो बे MP बिश्वजित दैमारि, बिथिं मन्त्रि चन्दन ब्रह्म बिसोरनि आखाइ दं बेयाव। मानो होनोबा इलेक्सननि MP इलेक्सननि सिगां हाग्रामा महिलाया बेखौ जेलाव हरदों रन्जन दैमारिखौ। बेयाव सोरबा प्रमद बर' सारा जे बेखौ जेलाव हरनाय बेहा गोहो गैया आरो बेहा पावार गैया। प्रमद बर'आ मिसलिया नामा? मिसलियानाथ' बुंनो हाया जोङो। दिनै जों बर'नि गेजेराव सासे डायनामिक लिडार मोननो हादों। बिथाङा जोबोद मोजां सिस्टेमेटिक मावबोदों, जों बेखौ नुदों। जोंल' नङा, गासै BTCनि रायजो राजा गासैबो जाथि जनगोष्ठी बिथांमोना बिसास मोनसे फैदों। प्रमद बर'खौ जाय मानसिया मिसलिया होनना बुंदों बिथांमोनाथ' बेबायदि खोथा बुंनायाथ' ससाइटियाव थानोनो नाङा। बिथांमोना बेबायदि आं दाखालि मोनसे मिडियानि गेजेरजों नुदों, मिडियायाव बुंदों बिथां जगदीश सरकारा सासे EM जादों। बे EM जानाया जे आबसुनि अबदान दं बेखौ मिथियोना मिथिया बिसोरो? बेयाव गोबां आबसुनि अबदान दं। आबसुनि अबदानजोंसो दिनै बिथांमोना MCLA माबा EM चिफ डेपुटि चिफ बेफोरबायदि जानो हादों। दिनै बिथांमोना बिदि मन्तब्य खालामनाया थिग जायाखै आरो बिथांमोना बे कारापसन खालामनानै जिनिखि गेलेबाय थादों बेखौ रायजोफ्रा दिनै मुगैदों। जे दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स-BLTआ मोनसे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों जे मोनब्रैबो फेक्सननि NDFB बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिथांमोना दाखालि मोनसे मसलपुराव मिटिं जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बे मिटिंखौ जोङो दुखु मोन्दों। जिहेतु जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स-BLTआ 17 बोसोरनि एक्सपिरियेन्स दङ। जेरै 17 बोसोराव दिनै एक्स-BLTखौ मा खालामनानै दोनखो जों बेखौ स्पष्ट बुंनो नागिरदों। दिनै हाग्रामा महिलारिया मोनब्रैबो फेक्सननि NDFBखौ लानानै सेम बे जेरै जों एक्स-BLTफोरखौ जेरैबायदि खालामदोंमोन बे एखे लामाथिं लांगासिनो दं। बेखौ जों दिनै स्पष्ट होदों। दिनै बिथांमोना जोंखौ लानानैनो बिथांमोना दिनै BTCखौ सालायदोंमोन। बे सालायनायाव बिथांमोना मोनसे प्रमिस होदोंमोन जे जोङो मडेल BTC बानायगोन होननानै। दिनै बिथांमोनखौ जों नुनो मोन्दों मडेल BTC जायाखै। जे बिथांमोना गाव गावनि न'खौसो मडेल खालामना लादों। जेरै बाहेरायाव थाङो बिसोर चाइना, हंकं, इटालि बेफोराव थांनानै एस्टिमेट बानायनानै गाव गावनि न'खौसो मडेल खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जों मोनब्रैबो फेक्सननि NDFBखौ जोङो गोसो गुरैयै खावलायहरदों जे बिथांमोना बे BTR जिथुनिखि सक्ति जाबाय बे BTRखौ सापर्ट खालामनांगौ होननानै आं गुरैयै खावलायहरदों। जाहाथे BTR सक्तिया जोबोद मोजां। बिथां हाग्रामा महिलारिया खुनु फैदैनो जोंनि जिथुनिखि सारेन्डारफोर बेनि रिहेबिलिटेसनखौ बिथाङा होनो हाया। दिनै बिथां प्रमद बर'आ गोसो मोदोम जिउ होनानै गासैबो जोंनि खामानिफोरखौ फारि फारि मावनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै जों हाग्रामानि सायाव जों बिसास गैया आरो जों दिनै UPPLआव जइन जादों होननानै जोङो थाखा फैसा लब जानानै फैयाखै। जों दिनै प्रमद बर'नि मोखाङाव जों मोनसे बिसासखौ नुहुरदों। बेखौ जों फोथायो आरो गासैबो जोंल' नट अनलि एक्स-BLT जोंजों लोगोसे सिगांनि आबसुनि भलन्टियार फर्सनि 300 एबभ बिथांमोनाबो फैसिगोन। जोंजों जयैनो खामानि मावगोन आरो बे उदालगुरिनि 10था समष्टियाव गासैबो समष्टियावनो न'खर न'खर थांना दुर टु दुर केम्पिं खालामगोन होननानै बिथांमोना दिनै जोंनि सिगाङाव फोरमायहरदों। आरो जोंहा लास्ट बे दिनै आं बे खैराबारिनि पार्टि अफिसाव UPPL पार्टिनि अफिसाव बेखौनो फोरमायनो सानदों मिडियानि गेजेरजों जे फैगौ नेक्स्ट खेबाव जोंहा एक्स-BLTफ्रा माखासे थाबोबावनाय दङ। बिथांमोना जाम्बा जाम्था हाजिरा मावनानै दङ। बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामदों बिथांमोना फैगोन। बिथांमोननि भबिष्यतनि खोथा दङ, फिसा फिसौनि खोथा दङ। जिहेतु जोंनि बैसोआ आधानिबो बारलांबाय। बेनिखायनो जों नेक्स्ट जिथुनिखि रिहेबिलिटेसन जोंनो मोनसे आसा होदों प्रमद बर' सारा। बेखौनो जों लास्ट खैराबारियाव मोनसे जयनिं सेरिमनि लादों आरो बे जयनिं सेरिमनियाव गासैबो बाहागो लागोन। लास्ट बेनो जोंनि जोबथा आरो नांगोलखौ जोङो नांगोल जांख्रा खालामगोन। बे खोथाया मिसा खोथा। नों साननानै नाय जेनेबा एक्स-BLTखौ रिहेबिलिटेसननि थाखाय जेबो गोसो होआखै आरो हिसाबखौनो लायाखै एक्स-BLTखौ। इलेक्सन फैबा बिसोरो एक्स-BLTखौ लानानै मोनसे गेम गेलेयो जे बिदि होगोन माबा संस्थाफोरनि थाखाय जोंहा बिदि फैसा सेंसन जाबाय मा जाबाय ना गोबांखौ थगायो। आरो इभेन दा बिसोर मोनसे फर्म बानायदों
10 लाख थाखा होगोन होननानै मोनसे फर्म बानायदों आं बे फर्मखौ नागिरबाय थादों जुदि बे फर्मखौ मोनोबा आं हाइकर्टआव बिसोरखौ डिफामेसन केस होगोन बेखौ आं थियारिखा आरो नोंथांमोना जे बिथांमोना गोबां बुंदों जोङो बोरै जायो बोरै थायो बेखौ नायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे रिसार्च खालामनानै जोंनो लाइन डिपार्टमेन्टफोर होदोंमोन बै लाइन डिपार्टमेन्टनि फैसाखौ बर'फ्रा मोनाखै दिनै जोंनि बर' समाजाव बा जोंनि बिटिसि एरियायाव एग्रिकालचार बेस एरिया 90% एग्रिकालचारजों सोलिनानै जायो एग्रिकालचाराव जेबो इनिशिएटिभ लायाखै एग्रिकालचारनि फैसा बांसिन माने मिस इउटिलाइज माने इनिशिएटिभ लायाखै इभेन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव इन्जिनियारिं सेक्सनखौ दिनैसिम लाबोआखै हाग्रामाया प्लास गोबां एनुवेल प्लेननि फैसाजों लामा दालां बानायदों होनना बुंदों आंथ' नुवाखै दिनै खैराबारि खालिंदुवार बा भेरगावआव एनुवेल प्लेननि पिडब्लिउडि एनुवेल प्लेननि फैसाजों आं खामानि मावनायखौनो नुवाखै प्लास बिथांमोना ओरैबायदि थगायो बिथांमोना दिनै बाहेराव फरेनाव बेरायहैनायावसो बेस्थ' दिनै नोंथांमोना नाय बिसोरो स्टेटनिफ्राय 12.5% जोंहा मोनो बिथाङा हाग्रामा महिलारिया जों मोनजोबाखै फैसाखौ होनना बुंदों बे फैसाखौ बोरै मोननांगौ जाखो बिथांमोना दिनै इउटिलाइजेसन होनो हायाखै इउसि होनो हायाखै बेनिखायनो फैसाया फैयाखै दिनै तन्न जिथुनिखि बिटिआर सुक्तियाव जाबाय बे बिटिआर सुक्तिया 100% इमप्लिमेन्ट जागोन होननानै जोंहा बिसास दङ आरो प्रमद बर' सारनि सायाव जोंहा फोथायनाय दं बिथांनि मोखांखौ नायबानो जों सिनायो आरो गासैबो रायजो राजाया दिनै प्रमद बर'खौ बिसास खालामनानै मोनसे दोहौ फैदों दिनै बे दोहौआ ओरैबायदि माने दैबाना बायदि फैदों आरो हाग्रामा महिलारिया बेनो जे लास्टआव आहा मोनसे पावार दङ बे थाखा फैसाखौनो बे ब्रह्मअस्त्र सानना लादों दिनै बिथांनि बे पापनि धनजों जे रायजोनि दैबानाखौ थेनो हागोन बे असम्भब निस्सय खालामदों कारापसननि थयथ'आ जोंनाव 2005निफ्राय 2015 अलरेडि जोंनाव दंखायो बेखौ जोङो रायजोफोरनाव सोंगोन रायजोफोरनाव सोंनानै जोङो जुदि कमप्लेन होनांगौबा जों अलरेडि जों ड्राफ्टिंबो खालामबाय जों गभर्नरनोबो होगोन आरो जों अलरेडि जों हम मिनिस्ट्रिजोंबो रायलायबाय थादों जों आन्डार सेक्रेटारिजों जों फनाव रायलायबाय थादों जगाजग जादों जों रायजोनि सायाव जोङो हगारनानै होदों जुदि रायजोआ बुङोबा जों बेखौ कमप्लेन होगोन मानो होनबा जोङो 100% जों डेभेलप जानायखौ नुवाखै 80%आनो कारापसन जादों मिस इउटिलाइज जादों फैसाया 20%ल' खामानि जानायखौ जों नुदों दिनै थिकादारफोरखौ बुथारजोब्बाय बर' थिकादारफोरखौ दिनै बिटिसिनि रायजो राजा थिकादारफ्रा मोजां थिकादार ओंखारबोदोंमोन बिथांमोना बिल मोनाखै आरो मेक्सिमाम फर्मेलिटि जायाखै खामानिफ्रा फर्मेल अर्डार जायाखै ग एहेडआव खामानि मावहोदों माने खुनु सिस्टेम गैया खुनु बाजेट गैया खुनु प्लेनिं गैया बेबायदिखौ जों नुनो मोन्दों आरो बिटिसिआव